खुलुमबाय। गिबियावनो आंनि आंगोनि आंगो बयखौबो आंनि गोसोनि मोजां मोननाय आरो मान बावनानै खुलुमग्रोनायखौ जासिग्रोनाय थाबाय। बेजों लोगोसेयैनो आंनि IN बर' निउस थामहिनबा इन्टारनेशनेल एन्ड नेशनेल बर' निउस चेनेलाव नोंथांमोनखौ बरायग्रोनानै लाग्रोनाय थाबाय। आं दिनै नोंथांमोननि जिउनि फान्जामुथि फरायथिनायनि भिडिअ लाबोदों। दा आं बेखौ डाइरेक्टनो फरायलांनोसै, बाट प्लिज बेनि सिगां आंनि भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक, शेयार एन्ड साबस्क्राइब खालामनायजों लोगोसे भिडिअखौ शेयार खालामनानै होलायनो दाबाव। स' अब्ला जोङो राशिनि फरायथिनायखौ जागायलांनोसै। जोंहा गिबियावनो दं मेष राशि। खामानियाव जौगानाया गाहाय गोजौ जानो हागौ। बांद्राय सानालासे नोंथाङा खामानियावल' गोसो होनांगोन। गावारि जिउजों सोमोन्दो गोनां थिरांथाफोरखौ थाबैनो लानांगोन। खामानिजों सोमोन्दो गोनां नारसिननाया थानो हागौ। नोंथांनि थिरांथा लानो हानाय गोहोनि सायाव फोथायनाय लाखि आरो सिगांथिं दावगालांनो नाजा। दानिया जोंहा वृश्चिक राशि। गुबुनफोरा होनाय समायखिराखौ लाखिनाया नोंनि। दानिया जोंहा वृष राशि। गुबुनफोरा होनाय समायखिराखौ लाखिनाया नोंनि थाखाय गोनांथार जानो हागौ। सिन्थाया गोमोरलांनो हागौ। गोब्राब खामानिफोराव गोसो होनानै नोंथाङा बेफोरखौ सुस्रांनो नाजानो हागौ एबा हागोन। गिदिर बायनायनि बिथांखि लानाय जागोन नोंथाङा। थाबैनो रां बाहायनाया गोरोन्थि फोरमान जानोबो हागौ। गोजाम रां थिसननाया हरखाब मुलाम्फा जानो हागौ नोंथांनिया। दानिया जोंहा दङ मिथुन राशि। नोंथाङा गोजाम मुवाफोरखौ नागारनांगोन आरो गोदान मुवाफोरखौ गोसो होनांगोन। गावखौ मुखुब लाखिनाया गोनां, नङाब्ला गाज्रि बाथ्राफोरखौल' नुनो मोनगोन। गोसोआरि गोनो गोथोआ गोमोरलांगोन। न'खरनि सोद्रोमाफोरनि थाखाय रागा जोंनायखौ बोखारनायनि मोनसे राहा थागोन। दानिया जोंहा कर्क राशियाव। खामायनाया सिमा गोनां जागोन। बेनि जाहोनाव जिंगासिनाय आरो गोजोन गैयै थाबाय थागोन। नोंथाङा नोंथांनि खामानियाव गोसो होनांगोन। गावखौ पजिटिभ लाखिनांगोन। गावनि खस्थ' बायदियै खामानिखौ फोजोबनो हानो हागौ नोंथाङा। रांखान्थियारि थासारिया थाबैनो साबसिन जागोन। दा जोंहा दङ सिंह राशि। गोजाम बाथ्राफोराव गोसो होयोब्ला नोंथाङा नोंथांनि गोरोन्थिफोरखौ हमदांनो हागोन। जों मानसिफोरजों रायज्लायनायखौ बांहोनो नाजानांगोन। हारसिं थानाया गोसो बायनायनि जाहोन जानो हागौ, बेनिखायनो हारसिं दाजा। फैगौ साननैसोनि थाखाय नोंथाङा गोदान मुवाफोर सोलोंनायाव गोसो होनांगोन। गोदान खाबुफोरनि थाखाय गावखौ थियारि खालामनाया गाहाम। दानिया जोंहा कन्या राशि। न'खरनि सोद्रोमाफोरजों रायज्लायनानै हारसिं जानायखौ फोजोबनो हागोन। गिदिर थिरांथाफोर लानायनि सिगां गावखौ गोसोआरि महरै थियारि खालाम। नोंथाङा मोनफ्रोमबो जेंनाजों मोगा-मोगि जानो हागौ। गावखौनो फोथायबाय थानाया गाहाम जागोन। दानिया जोंहा दङ तुला राशि। खामानिनि बाहागोआ बांसिन जागोन। खामानियाव गोसो जानाया खम जागोन। नोंथाङा थुलुंगा जानानै थानांगोन। गुबुननि बाथ्रानि थाखाय गोसोआरि दुखुआ थाबाय थानो हागौ, बेनिखायनो बे समाव नोंथांनि जेंनाखौ रावजोंबो सावरायनाङा। दानिया जोंहा दङ वृश्चिक राशि। इसोरारि बाथ्राफोराव गोसो होनाया गोजोन लाबोगोन नोंथांनिसिम। दिनै नोंथाङा खामानिनि खारथाइखौ लासै खालामगोन। नोंथाङा आथिखालजों सोमोन्दो थानाय गासैखौबो रंजानो हागोन। न'खरजों सोमोन्दो थानाय जिंगाया जोबलांगोन। दानिया दङ जोंहा धनु राशि। गोसोआव लाखि, नोंथाङा गिबियावनो नोंथांनि अख्रा खालामनाया नोंथांखौ खहा खालामा, जाहाथे नोंथाङा बेखौ जोथोन लाथारनांगोन। दिनैनि दिनाव मानसिफोरा मदद खालामनायनि सिगां खेबनै साननांगौ। अदेबानि नोंथाङा सोरखौबा हेफाजाब होनायनि सिगां खेबब्रै सानग्रोनाया गाहाम। गुबुनखौ हेफाजाब होनाया नोंथांखौ खहा खालामनोबो हागौ, बेनिखायनो नोंथाङा गासैखौबो लानानै जोथोनै थांखिफोरखौ सायख'ना खामानिखौ मावनाया गाहाम जागोन। दानिया दङ जोंहा मकर। नोंथांनि दावगानायखौ नुनानै माखासे सुबुंफोरा मेगन सानाय मोननो हागौ। गावारि सावरायनायनिफ्राय गोजानाव थानांगोन नोंथाङा। खामानिजों सोमोन्दो गोनां मुखुबथिया बांगोन। न'खरजों सोमोन्दो थानाय बाथ्राफोरखौ नेवसिनाङा। खामानि आरो गावारि जिउआव मोनसे समानथि लाखिनाया गाहाम जागोन। दानिया दङ जोंहा कुम्भ राशि। मोनसे आयदायाव गोसो होनानै बेखौ फोजोबनो गोनां जागोन। दिनै नोंथाङा गोब्राब नुनाय थिरांथाफोरखौ फिन सानफिननांगोन।
लोरबां जानायनि गोहोमा गोमोरलांगोन। नोंजों सोमोन्दो थानाय सुबुंफोरनि आखुआव सोलायनाय फैनो हागौ। दानिया दङ जोंहा मीन राशि। बेनो जोंनि जोबथा फरायथिनाय राशि जागोन। दा जोंहा मीनाव दङ, नोंथाङा जेसेबां जेंनाफोरखौ सुस्रांगोन एसेबांनो गोरलैसिन जिरादफोरा दावगालांगोन। दुबिदानि जाहोनाव थिरांथाया गोरोन्थिनि जानो हागौ। सम्पतिनि थिरांथा लानायनि सिगां मोजाङै साननाया गाहाम नोंथांनि थाखाय। बे बाथ्राखौ सांग्रां जानांगोन दि राङारि लेनदेनफोरा नोंथांनि उननि बिथांखिखौ गोहोम खोख्लैया जाहाथे। दिनैनि राशि फरायथिनायनि भिडिअ'आ बेखिनिसिमानोसैमोन। आं बे भिडिअ'खौ हगारनाया एसे लेटद्राय जाबाय, मानोना आं दिनैसो बे चेनेलाव फार्स्ट टाइम राशि फरायथिनायनि मोनसे भिडिअ' हगारजेनग्रोदों। बेनिखायनो एसे लेट जाग्रोनाय जाबाय आरो आं आंनि चेनेलावहाय जोंनि हादराव जे मा जागासिनो दङ, जोंनि बुहुमाव इन्टारनेसनेल निउसखौहाय बर' रावजों लाबोनो सानदों। बेजों लोगोसेनो जोंनि इन्टारनेसनेलजों लोगोसेनो जोंनि भारत हादरावबो मा जागासिनो दङ आं बेखौबो लाबोनो नाजागोन। आरो बेजों लोगोसेयैनो माखासे जोंनि जब रिक्वायरमेन्ट जायो, बेनिबो आङो निउस मोनोब्ला नोंथांमोननिसिम आपल'ड खालामनानै फोरमायथिगोन। मिजिंथियो दि नोंथांमोना बेबायदि आंनि भिडिअ' लाबोनाय बा लाबोगोनखौ मोजां मोननानै थुलुंगा होगोन होननानै। आरो नोंथांमोना जुदि आंनि बेबायदि भिडिअ' मोनबाय थानो लुबैदोंब्ला बा नोंथांमोननि मबाइलावहाय बेबायदि भिडिअ'आ नटिफिकेसन महराव सफैजाबाय थानो लुबैदोंब्ला प्लिज अननानै आंनि भिडिअ'खौ लाइक, शेयार एन्ड साबस्क्राइब खालामनो दाबावथार। स' अब्ला जोंनि भिडिअ'आ बेखिनिसिमावनोसैमोन। स' गुड नाइट, मोजाङैनो उन्दुलायदो बयबो।